फोजोबावा जाय गोलैबाय खोखागोन बियो मिथिबाय गोलै नुदों डेन्जार एक्सपिरियेन्स गोनां आथिङा बानायना होला रब्रा खायदा खालामदों बख'ना हनै बोरैबा थुब्रुनानै गारमाफ्राव नांहैबा गुन्दैयानो गैला जोंना हनै दाउ एरख्लांजोबनानै गोरानसो गोरान माने गैला प्लास्टिकआनो उरायलांबायसो गैला बे गेलेनाय गैया बे टिबिलाव बे टिबिलनिया जानाय नङा दाउ गाबि एनै apa apa थांदो